क'क्राझार itu Kokrajhar नय चिरां डिस्ट्रिक्ट ओमफ्राय बबे रुमाव नुदों होनोब्ला नैबेयाव हाबदों बे मानसिया खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय दायो जोङो मोनसे जायगायावहाय हिन्जाव हमनो थांनो नागिरगासिनो दङ हिन्जाव हमनो माने गामिनिफ्राय दोनखारलायबोनाय हौवा हिन्जाव मोनसे जायगायाव दङ जोङो बेखौ दायो हमनो थांगासिनो दङ लकेसनखौ नोंथांमोननो खिथानाय जानाय नङा बे दोनखारबोनायफोरा मिथियोब्ला खारग्रोगोन बेनिखायनो जायगाफोरखौ खिथानाय जानाय नङा फट'बो दिन्थिनाय जानाय नङा हमनो मोनोब्ला जुदि आङो हिन्जावनि मोखांखौ देखायनाय नङा हौवानि मोखांखौ देखायगोन आं नोंथांमोनहाय दायो जोङो ओंखारबाय ओमफ्राय लोगोसे दङ जाहैबाय सापनाव आंजों नै मा होनो सिरि थांफानोसै मोनगोन ना मोना बिदि समफोर गैया दा मा होनो थांनानै नुहैनोसै दा बे लकेसनाव दंना गैया जोङो डाइरेक्ट थांगोन रुमावथ' हाबनायखौ नुनो मोन्दों नुनायालाय नुनो मोन्दों रुमाव हाबनायखौ नाथाय बे रुमाव दंना गैया डाइरेक्ट थांनानैहाय रुमखौनो बेंहैनोसै जोङो नायलांबाय थादो नोंथांमोना हमनो मोनोब्ला जुदि नुखागोन बे भिडिअनि गेजेरजोंनो जोङो सिखारबाय ना माखासे लोगोफोर फैनो गोनां दंबावो मेन र'डआव दङ नै जोङो बेयावहाय जोङो बिराद लेट जासिगोन ट्राफिकआ नायदो सिगाङाव बेसेबांबा गोलाव लावसे आयौ SMBT स्टेशन बियो थार्ड टाइम गुवाहाटी नोगोराव थांग्रा लेरबाय स्टेशन बेनो आरो दाखाल आङो मोनायावबो देखायदों एसे ओमफ्राय जों दा साइड बे गोजौजों गाखोनानै फैबाय आरो बेयावहा आइ लाभ लिरनाय दङ बासबो गाखोबोखायो मानसिया मानसियाथ' जाखागोन आसामाव फैनाय ट्रेनबाथ' नोगोर मोनजोबखायो बेवहाय ट्राफिकआनो नै मेट्र' स्टेसनबो नुयो आरो ट्राफिक लोगो मोनबावलायबाय थै जायले जोङो दायो मोनफैबाय जाहैबाय इन्द्रानोगोर दुमब्रुद ब्रिज होननायावहाय दा जोङो दुमब्रुद ब्रिज बारनानैहाय आगखिथिं हाबगोन सकबिर कम्पानि ना मा होनो बे लाइनजों जोङो हाबलांगोन आरो सकबिर कम्पानि ना मा इयो बेखौ लाखोनाय नोंथां हा नङा माने सकबिर कम्पानि IBM सकबिर कम्पानि बेफार गिदिर बे साबखानावहाय मोजां बे सिंसो जोङो थांगासिनो दङ आरो
गोजान फैबाय खिबु सालायोबा गाखिन बे लामायाबो हाद्रि उबाय जोङो मेगनाव हाद्रि हाबफैबाय बेखौ होफैलायनाय आं बेखौ हाबो या दायो जायगायाव मोनफैबाय जोङो जायगाखौ खिथानाय जानाय नङा दै जायफ्रा नुदों लकेसनखौ हमदो बेनो बेवहाय मेट्र'नि ब्रिज बानायगासिनो दङ जोङो जायगायाव मोनफैबाय दायो एसे लोगोफोरखौ लोगो हमग्रोयो दासिमबो लोगो मोनाखै माखासेखौ दायो जोङो जायगायाव सफैनानै दङसै लकेसनावहाय बे नंगौना नङा दासिमबो कनफार्म गैया मानसिफोर दिनै नुवाखै दाख्लैहाय नुनाय बायदि मोनदों होनदों बे रुमाव हाबनायनि दा जोङो दा लकेसनाव दंफैयो आरो दा लोगोफ्राबो फैगासिनो दङ ओमफ्राय थाब्लाबो आन्दायलाबाय बिदिबा एसेबां ओमफ्राय जों डाइरेक्ट फैग्रोबाय लकेसनाव जों नुलांखानायखा नालाय दाख्लै एरिया बेनो नै आं एरियानि नामखौ खिथाथ'ले ओमफ्राय बबे रुमाव नुदों होनोब्ला नैबेयाव हाबदों बे मानसिया नैबे गालि खनाना दं बेयावहाय सिङाव रुम दङ बिदिनो थिं खोबनायनि रुम दं सिङावहाय बेयाव हाबदोंमोन आरो बेजोंहाय नैबे खनाजोंहाय हाबनाय नुदोंमोन ओमफ्राय बेयाव दखानबो दङ ओमफ्राय बेयाव नेपालिफोर बिराद थायो ओमफ्राय बेयाव दङ जाहैबाय हटेल ना मा जाखोयो मिथिथ'ला ओरैबा मा दंबावो बेखौ बुंनो हाथ'ला मानसिया बे नंगौना नङा कनफार्म नङा दाबो दा मानसि जफैनायनि उनावहाय जोङो हाबनानै नायगोन आरो बे सिङावहाय सोंहैगोन फटक लानानै बिसोर सफैग्रोनोसै जोंथ' बिराद खस्थ' मोनबोखाबाय ओरैबायदि खस्थ' मोनबोबायना मेगनाव हाजे हाबबोजोब्बाय बिराद गोजान जायो जोंनिफ्राय गैयालाबो 20-25 किल'मिटार जागोन दा फैयै फैयै मिथिफैबाय आरो 1.5 घन्टा बायदि लाबाय जों बेयाव सफैनो थाखाय दा दसेनि उनाव लोगो मोनफिनगोन रायजो राजा नोंथांमोन दाबो जोङो रेडिअ'आवल' दङ हाबथ'वा जों मानसि जमा ओरैहाय बिराद नेपालिफोर थायो आं मिथिखाबाय नेपालिफोर गोजा नुयो नै बिसोर गासिबो नेपालिफोर गोजा आं दहाय खिथाखाबाय नोंथांमोननोहाय बै खनाजोंनो दा जोङो लोगो मोनलायजोब्बाय आरो दा सानै बिथांमोन दङ नै जोंनि गामिनिनो सिनायनोबो हागौ जों सानैजों फैदों ओमफ्राय बिसोर सानैजों दा जोङो हाबनानै नायहैनोसै भिडिअबो लानाय जाखागोन बयथ' नंगौ जानांगौ फाइखौ नंगौ जानांगौ दा बिथांमोनाबो बेबो नुबाय खनसे बिथाङाबो नुबाय खनसे दा नैबेबो नुबाय खनसे दा बे नुनायाथ' नंगौ बेनो सैथोखा बेनोखा ओमफ्राय बिसोर एसे कनफिउस जागासिनो नंगौना नङा जागासिनो दङ नैबे खनाजोंनो हाबलांनांगौ दा आं उनाव थागोन ओमफ्राय डाइरेक्ट सुट लाखागोन आं नोंसोर सिगां थो ड्रेसफोरखौबो सिनायो नामा गोदान गोदानसो गानगोनदां नै रुमा बे रोखोमनि नै जों सिङाव हाबबोबाय आरो बेनो सोंबाय दाथ' नुवाखसै सोंगासिनो दं आरो बे रुमावनो हाबनाय बायदि नुदोंमोन आरोखि बे गालियावनो ओमफ्राय दा जोङो सोंनो फैबाय कनफिउज जाबाय थानायखाय नेपालि गोजा नै एक बाइक निकाला हम लोग ईएमआई पे उसने ईएमआई क्लियर नहीं किया है अभी जो ईएमआई वाला कलेक्शन करता है ना वो लोग हम लोग को मतलब परेशान करके रखते हैं हाँ वो निकल गया हम लोग मतलब हाँ मतलब सुना है इसी जगह एरिया पे हाँ
नेपाली गोजा आरो बोलो है पर ये सारा इलाका हिंदी वाला आदमी रहता है सबको ही दिखाई जिसको मिलता है उसको दिखाई सब दसे सम गासिबो नुवाखैसो होनबाय ना थाबायखौनो जों मिथिथ'ला दा मानसिफ्रालाय हाबनाया बेजोंनो हाबदों होननानैहाय नुदों आरो नुनायफ्रा उनाव सोंबाय नै दा नुवाखैसो होनबाय बिसोरबो ओमफ्राय मालाबा मालाबा लोगो मोनदों दा बिसोरो आंखौसो लोगो मोनदों ए वो जो बांदा है ना वो भी कभी कभी देखा है इसको वो बांदा मतलब उसके साथ ना वो दा नों माथो खालामबावनाय गलत काम करके फेल जाबाय थांखिया ये जो लड़की है ना उसको ओरैबायदि खानो रुमावबो लाइन लाइन शायद उसी जगह पर रहता है वो सिनायनायसो लोगो मोनलायबावबाय सिनायलायबावोसो फैसा होनोब्ला हे दनो सिनायनायसो दंमोन दोरै नायगासिनो दंमोन नै हाँ आसम का स्कूटी निकाला वो भी ईएमआई का बच्चा 8 महीना होगा नहीं 90,000 फोटो देखाओ बोलो असम का उसको देखा है मैंने नहीं देखाओ देखाओ सुंदर हो व्हाट्सएप में एक बार हाई बोल और 4-7 लाख रुपए ले रहा है वहाँ असम के man और उसको एक बार इंदिरा नगर मेट्रो स्टेशन में भी देखा बोल रहे हैं और इधर साइड में भी देख रहे हैं इधर ही होगा वही है ना आपको हाँ वो कमर कौन जगह मोर ये पाले कोकराझार हाँ ये तो मांडू कोकराझार क'क्राझार ये तो कोकराझार नहीं चिरां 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 डिस्ट्रिक्ट एखे गावार होय ना दा जोङो ओंखारफिनबाय माने साक्सेसफुल जायाखिसै फेल जाबाय माथो खालामबावनो ना बिसोरबो नुवाखैसो होननानै बुंबाय दा नुग्राफ्रा बे लामाजों हाबदों बायदि मोनदोंमोन आरोखि बे मानसिखौ ओमफ्राय बिसोरबो दा नुवाखै होननानै बुंबाय दा ओमफ्राय जोङो ओंखारफिनबाय आरो जों नुवाखै होननायलाय जोङो ओंखारफिनबाय बाहेरायाव ओमफ्राय दा मा टारगेट लानाय जायो फेल जाबायखौनो हमना लादो माथो खालामबावनो ओमफ्राय मुभिजोंबा ज' ज' थांबावगोन नामा सिनायलायनायसो लोगो मोनबावखाबाय बे सिङाव हाबनानैहाय इसोरजों दा इसोरबो आसामनि गोजानो इसोरो तेजपुर बिश्वनाथ सारियाली बिश्वनाथ सारियाली तेजपुर नेपालि गोजानो इसोरो नेपालि गोजा दा दा महाय मय थांनो थांनोलाय नोंसोरथ' थांसिगोन ना जों बैयाव थांगोन दे खामै खबर मोनला जाफिननायसैलाय थांथ'नोसै दाथ' दोनला गाखोबाय ओमफ्राय भिडिअखौबो बेयावनो फोजोबनाय जाबाय साक्सेसफुल जायाखिसै हाबखो ना एरायखो ना मानसियानो गैखाया मोजां बुजायहरदोलै बेयावनो फोजोबबाय रायजो राजा नोंथांमोन